7 इंची 5 इंची वा लिस्ट लानानै फैखादों जोंना नै ब्रादारा बायसिगोन इयो दिनै माइथि बाजाराव मैगंफोरखौ लहेल सब लहेल। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकंडस लाइव के न्यू एपिसोड में। लोंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके, तो आप लोग भी लोंडा भाई के साथ बने रहना। इसे दोनो लायन kan एकदम दोहनानै फैगोन जि गरम सान्दुं आं दा बेखौ दोहनानै लागोन आरोना। नोगोद गरम टाउनाव सफैबाय आरोना। आंना लोगोआ बै दखानाव दंफैगासिनो, आं बेखौ दहायो थास' बिबार बायदोंमोन बेयावनो दङ, आं बेखौ दा लागोन आरो। नैबे जयमति मेडिकेलावनो दङ आजिखालि जोंना ब्रादार प्रमेन आदार मादार, ओमफ्राय बै नै बिनि लन्डियाया आंजों सेम कारना थास' बिबाराबो बेयावनो दङ। फैसिगोन दा दसे उनाव। नोगोद गरम सान्दुंबो दसे जिरायथ'बाय आं जयमति मेडिकेलाव लोगोखौ नेदों आरोना। फाग्ला बायदि सान्दुं दिनै होखावखादों हरदेखा। फाइनालि दा नै फ्लाइअभार मोनफैबाय, बाजाराव एसे बाजार खालामनोसै। हटे बिउटिफुल फ्लाइअभार बिजनि जाहैसिगोन। फाइनली बिजनी का माइकी बाजार मिल गया। ये बिजनी का माइकी बाजार। इधर थोड़ा बहुत मेरे को बाजार करना पड़ेगा, आज संडे है ना, इसलिए थोड़ा बहुत बाजार करके लेके जाना पड़ेगा। SBI बैंक भी इधर ही हो गया, पहले उधर था, अब इधर आ गया SBI बैंक। बेखौ लानोसै बैयाव नों मोनबेसे लादोंमोन? मोनसे लाबावदो, मोननैल'सो लादों। मोननै होनबा बेखौ मोनसे लाबा थोगोन, बेखौनो लानोसै। ओमफ्राय मा लाबावनो? थोसिगोन। माइकी बाजाराव एसे बाजार खालामदों आरो, बेनो जोंनि बिजनीनि माइकी बाजारा। चलो चलो, एबार मा लाबावो? हा? बाजारा वा फुरा गरम गोजा आरो दिनै बाजारफ्रा। आग्लासो मा फानदोंथाय आंथ' बारा मोजां मिथिलायलांला, नायबासो मिथिसिगोन। आयौ बैयाव दा माबा लानांगोन, मा होनोमोनलाय, पाइनापोल कंकरपुरनि पाइनापोल लांनांगोनलै, जानाय नङा। नै जोंनि बिजनीनि CC सेन्टारा बेनो, सोरबा लानो गोसोबा बेयाव लाफैनो हागोन। हासिब माबा बाजारा फुरा हट आरोना दिनै, जिब्रा जोबनाय माइकी बाजारा एकदमबारे थामामनो। बोथोराबो गरम बाजार खालामसै। लिस्ट लानानै फैखादों जोंना नै ब्रादारा बायसिगोन इयो दिनै माइकी बाजाराव मैगंफोरखौ। बाजना दङ। ओ माय गड, बारा लाम्बा केला, वाव। मबाइल नाम्बारजों हरनो हायाथे। लानोसै बेखौ 50 টাকা। 50 টাকা নাকি? ইটো কিমান? ইটো 450। ইটো কিহৰ ডিম? এইটো মুৰ্গী। মুৰ্গী ইটো মুৰ্গী। ৱা, এইটো ইমান সৰু। মুৰ্গী সৰু। খাতৰাৰে কিমান ডাঙৰ আছে? नै ইটো নালাগে आरो नै इयाव दंबावोसो गिदिर वाव केला, लाम्बा छोटा 7 इंची 5 इंची वाव हिट लाबाय। नै जों दा इयाव दाउनि दाउदैखौ लाबाय। एबार बेलेग बाजार खालामबावनोसै। मैफ्राय पवायाव 20। वाव बिजनी बाजारा फुरा हट। पवा 20 पागल होगा बे। थेवब्लाबो बांद्राय जायोना, पवायाव 20 टाका। पवायाव 20 टाका। मैफ्राया नै पवायावनो 20 टाकानो। नोंसिनिथिं बेसे खिथाहर। अभी हम लोग का इधर थोड़ा बहुत बाजार हो गया,
और देखते हैं और क्या क्या लेना पड़ेगा सन सिटी बायरासोन रेस्टोरेंट इधर ऊपर में एक रेस्टोरेंट है Yung mungkin iya loh. इधर मिलेगा Oh iya mau lagi. पाइनएप्पल बाद में लेंगे देखो क्या क्या सब्जी है कौन जगह itu मेघालय Gimana Dam? wah 1 थाखा जरानो ओमफ्राय बैयो 70 थाखानो औ जरासे लानोसै मिठासिना नाय Dalam mixer kan tuh komain lagi. खबाइना लागेना डेन्जार मिठानो ले किन्तु रिटार्न दिम दे खाया फैसा Taka double dim. Recording dulu, taka double. Ayaw na gabi ayo lunyap ka magka डेन्जार आयौ सिङाव ओरैजाय नोगोद गरमखा फाग्लासो हा नोगोद गरम बे जाहैबाय जोंनि बिजनीनि एकदम हिनजावफोरनि माबा बाजार आरोना रियेल सनेका सना गोजा याव गासिबो बाजैनो मा लागोन रियेल सनानि सना ना मा होनो बेयाव गासिबो रियेल सनानि सना गोजा एकदमबारे सोरबा लांफैनो हागोन लांफैबा नारियल लानो नागिरदों दाहाय जोङो नारियल दाब लायोनो हास्ला लोंगोन एसे लोंनायनि लानोसै आरोना नारियल दाब नै गोरानबो दं मेनला फुजाफोर होफैग्राफोर सोरबा लानो गोसोबा मेनला इयावनो लाफैयो बिरादनो लाबाय नै अमा बेदरखौ नैयाव एसे फिउल आप खालामनानै लानो रन्डियायाव फिउल आप खमथार बेयाव फिउल आप खालामनानै लागोनसै 300नि मारि 96 जानानै दं दा जों एबार बेलेगाव थांबावनोसैलाय फुरा बाजार खालामनानै मेंसुबाय जोङो ओमफ्राय नै इयाव एसे सुगार केन जुइस लोंनो नागिरदों कुल मोननायनि माने बोथोराबो गरम नालाय फुरा हट अरखि हाव हाव जोंब्रेजोबनाय बायदि मोनजोब्बाय जायखिजाया इयाव एसे सुगार केन जुइस लोंनानै लाग्रोनि सुगार केन जुइस गोथावलै ने मादि मोनदों गोथाव मोनाखै थांसै आरोना होमब्ला दिनैनि एपिसडखौ इयावनो दोनथ'सै उनाव लोगो मोनगोन साखलन्दा बिथांखौ नेक्स्ट एपिसडजों लोगोसे बाय बाय